दायो जों दाउ बायफैबाय नैबे दाउ दखानदारनाव दाउ बयलार नायनो दायो जों नै मस्ला मस्लि बायफैलायबाय जिखुनु लायनो लादोलै लाना फैबाय जों दायो मस्ला मस्लिखौ नै दायो जों दखाननिफ्राय खरस बरस खालामनानै फैजोब्बाय नै दा गामि फारसे थांबाय गामियाव न'आव थानानै आरो माबा माबि लाबावगोन ओमफ्राय डाइरेक्ट जों पिकनिक एबा आसामफ्राव कब्रानि बार्थडे माबा जिखुनिया नैबे हिर'नि नै दालां बियो जोबोर समायना खालामगासिनो नै जों दा आसामफ्राव फैदों दुगैनो लोगोसे जिखुनियानि बार्थडे पार्टिबो दं दाउ बयलारबो बायदों उफुर ब्रह्म जिमा ब्रह्म जिखुनिया खाख्लारि सानजय गयारि जों गासै एसे बुरजा दं सामफ्राव फैबाय जों दुगैनो सामफ्राव मोनफैबाय ओमफ्राय दा जों बेदर सावजानो थाखाय औवा दालाय दानदों जिमा ब्रह्म दानदों औवाखौ खावदोंसो जों मानसिफोरनिसो जों दायो फैयै फैयै सामफुर दै मोनफैबाय बेखौ सामफुर दुमनिबो बुङो नै बेनो दालां गैयामोन बेयाव दायो दालां होबाय हेल' गाइस वेलकाम जों मोनसे दैयाव फैदों बे सामफुर दुमनि दालां दैयाबो गिदिरथार नै दायो फैयै सफैबाय जों सामफुर दै एबा सामफुर दुमनि जों दायो सामफुर दैयाव सफैबाय बालाबाद नै दाउखौ जों दायो बुथारनोसो नागिरबाय साइकेलनिफ्राय हाननो नागिरदों नै टेस्टि मेड इन चाइना दाउआ माथो नै जों दायो दाउखौ बमाजों बुथारनो नागिरबाय एसे नैबाव दोन बमा बेयाव नङाबा जायो दाउआ थैयाखै खोमासा दे होदो बम जों बुथारनोसै जों थाथे डाइरेक्ट सावनांगौलै बमजों थैयाखिसै नै दायो जों दानस'नोसै दाउखौ सोमबाय दाउ खुगासेन दायो सावै सावखांबाय नै बिगुरल'सै माबाल'सै बयलारखौ लगायबाय जों दा नै maza जाबाय बिगुर मानसि mulai संख्रिनो लगायग्रा नै दायो सावै जों बेदरखौ मोनबाय जानायनि नै दाउ दोनदा जासैलै फट' खेबना नामाबो
आयु जौ लोंनायफोर बादि मावजोब्बाय आखाया दा बेदर जागासिनो आं नै